आसामाव मोनसे ओरैबायदि जाफेरि काहिनी जादों 7 खालाराव हरनि काहिनी जे बे सानखालि ईदमोन ईदनि थाखाय सयगाव आसलपारा होननाय जायगायाव डेन्स ग्रुप लिंदोंमोन बै डेन्स ग्रुपाव लिंनानै कमिटि एबा दर्शकफोरा मा खालामनायसै जायफोर डेन्स ग्रुपखौ मोसानो लिंदोंमोन बिसोरखौ नेकेड डेन्स खालामनो होदोंमोन नेकेड डेन्स खालामा होननानै बुंनायाव कमिटिनि मानसिफ्रा बुनो नागिरदोंमोन रायजोफ्रा बुनो नागिरदोंमोन गोरनायाव सिखा दोननानै दानस'नो नागिरदोंमोन बेफोरबायदिनो जोबोर अत्याचार खालामदोंमोन बेफोर जाबाय मोनसे जोबोर डेन्सारफोरनि सायाव खालामनाय मोनसे जोबोर गाज्रि जाथाय घटना बेफोरबायदि जाहाथे खालामनो नाङामोन बैफोर जायफोर कमिटिनि मानसि बेफोर कमिटिनि मानसिफोरा ग्रेप्टार जानांगो जे खिल्पिफोरनि सायाव बेफोरबायदि खालामनो नाङा खिल्पिखौ जों सनमान होनांगो मोसानो लिंदों मोजाङै मोसानांगो नाथाय बेफोरबायदि मोदोमाव आखाइ दांनाय जे सुइजारखौ सोलायनानै गुबुन फिसा फिसा ड्रेस गाननानै मोसानो थिननाय बेफोर जोबोद गाज्रि जादों कमिटिनि मानसिया हमजानांगो आरो जायफोरा बेफोरबायदि खालामदों बेफोर मानसिफोरा हमजानांगो आसामाव बेफोरबायदि काहिनिया जिबनाव जाफेराखैमोन बे जाबाय गिबि खेब जोबोर मुगैथावना काहिनि बेफोरबायदि जुदि मोनसे उनाव मोनसे जाबाय थायोब्ला जोंनि आसामा धंस जागोन बिनिखायनो आङो गुबुन बिहु कमिटिफोरखौबो गुरै खावलायो जाहाथे बेफोरबायदि जेन खालामा मोसानो लिङोबा रोजाबनो लिङोबा खिल्पिफोरखौ जों सनमान होनांगो सनमान खालामनांगो अनसायनांगो मोजाङै नाथाय बेफोरबायदि दाबि धुमखिजों नेकेड डेन्स खालामनाया जोबोर गाज्रि बे जाबाय सयगावनि काहिनी आसलपारा होननाय जायगायाव बे कमिटिनि मानसिफोरखौ थाबैनो शास्ति होनांगो बेखौनो आं बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनिफ्राय गुरै खावलायो